आबै आबौ आयै फिसौ दिनैसो नोंनि महर नुबाय फै फै आबौ फै फिसौ माब्रै दङ नोङो आबै आरो आबौ आं मोजाङैनो दङ नाथाय आइयासो मोजां नङा आइ आरो आफा नोंसोरो मानो सिथ्लायाव गसंबाय थाखो सिङाव हाबबोदो बावदोंसो नै आबौ नोंनि थाखाय आं मोनसे मोजां नों फसायनाय गिफ्ट लानानै फैदों आबौ आंबो लाबोदों नोंनि थाखाय न' लादो थेंक इउ आबै आरो आबौ न' लानानै न' सिङाव दोनहैदो आइ माब्रै दं नों आइ गोसोआ नोंखौ नायनो जोबोर हांखुरमोन जोंनि नाथाय न'आवबो माखासे खामानिनि थाखाय न'आवबो माखासे जामेलाफोरनि थाखायनो नोंनि सेराव फैनो सानब्लाबो जोङो समखौनो मिलायनो हायाखै नंगौ फिसा नों मानो गाबखो अब्लाबोथ' जोङो दिनै नोंखौ गोबां सम आरो जामेलानि गेजेरजोंब्लाबो नोंखौ नायनो फैदों आइ नों मानो फंसेबो रायलाया नों माथो जोंखौ नुनानै गाबबायसो आइ आरो आफा नोंसोरखौ नुनानै मानोबा जोबोर गोसोआनो बायदों आंनि नोंसोरखौ नुनानै गोसोआ खुसिजोंनो मेगननिफ्राय मोदै बोहैदों जों दङना आइ जों नोंखौ खबर लाबाय थागोन आइ थैना थांनायनिफ्रायनो गासैबो हारसिं जाजोब्बाय आङो फिसालाखौ सामलायनायाव बिखौ फोरोंनायाव बेमार आजार जानायावबो रायजो समाजजों बाहागि लानायावबो गासैयावबो हारसिं आं हाया मोनथारबाय थैना थांनायनिफ्रायनो न'खरखौनो आं माबा खालि मोनबाय आइ आरो आफा बुजिदों आइ माथो खालामनो बेनो नोंनि खाफालनि लिरनाय गसाया नोंखौ मानो एथ'ग्रा बेबायदि आलाय सिलाय खालामखो आंहाबो नोंखौ लानानैनो सान्थि गैला हराव उन्दुलांब्लाबो सिरि मोनब्लानो नोंखौसो गोसोखाङो मालाबा ना बेदर बोथिसे ज' आलो गोजोन जानो सानब्लाबो नोंखौसो गोसोखांहरो जावैसो गैयैनिफ्रायनो फिसा आंबो नोंखौ गोसोखांनायानो बारा जाबाय फैदो आं नोंसोरखौ जिरायनोबो होनो रोङाखै न' सिङाव फैदो बिफा फिसाजोखौ नायनानै जोबोर अनखांखां मोनबाय आं फिसाजोआ जोंखौ नुनानै एथ' गाबबाय दा बेखौ जों माबोरै गारलांनो बिफा बेखौ न'आवनो लाना थांनोसै नामा बियो बेबायदि हारसिं थाबाय थायोब्ला बियो मानसिया सिन्ताजोंनो लोरबां जालांगोन बेनिखायनो फिसौखौ आरो बिमाखौ न'आवनो लाना थांनोसै खोमा ना बिमा न'आवबोथ' रावबो गैखाला न'आवबोथ' दा खालि जानानै दंखायो सानैखौबो लानानै थांनोसै आबौ आंनो टफि लाबोना होफैनाया जोबोर मोजां खालामबाय आं टफि फसायनानैसो दंखायोमोन नाथाय आइनियाव फैसा गैया बेनिखायनो आं बिनोसो हायाखैमोन आरोथ' बे बलखौबो आङो बायनोसो साननानै दङमोन नाथाय आखायाव फैसा गैयिनि थाखायनो गासैखौबो हायाखैमोन नाथाय आंनि आबै आरो आबौआ आंनि हास्थायनाय मानिखौनो लाबोनानै होफैजोब्बाय नोंसोरो बेयावनो जिरायथ'दो आं दै लानानै फैनो देरहा नों जिरायथ' आबौ जाफुङा बहा थांखो आं बेखौ नायहैनो एसे आरो रुमफोरखौ एसे नायथिंनि आं दे जागोन आरो आबौखौ बुंदो माखासे बिनि गोनांथि गाननाय जोमनाय जिफोरखौ बेगाव सोना लानो होखादो आयै बे इसायालाय न'फोरखौ फोसाबोना फोसाबा बे माफोरानो सोंजोबनानै दङ दिने माथो बे गथ'आ लेथ्रासो जालांबाय न' बांफोरखौबो साफाखौनो खालामनानै दोना सोरखौ बुंदों आबै नोंनि नोम्माखौ बुंदों आं बे माफोरानो सोंथेजोब्बाय नोंनि आइया मा मावनानै थायो सानसे न'फोरा एफा लेथ्रा बा फिसौ नोंनि आबौ टफि लाबोना होफैनाया नोंखौ जा समाय माथारदों आबै आं गाननानै दिन्थिहैनोसो नागिरदोंमोन थां नोंनि आबौनो दिन्थिहै नोंनि आबौआ जोबोर गोजोनगोन आबै मामानि दुखुखौ आं नायनानै थानो हाला आबै नोंसोर फैनायावनो मामाखौ नोंसोरनि न'आव लानानै थांदो आबौ नोंनि आइया दुखु जानानै थायो माबायदि थायो नोंनि आइया आंनो खोन्थानो हागोन ना खोन्थालाय आबौ खोन्था आबै आफा थैखांनायनि उननिफ्रायनो आइया ओंखाम ओंख्रिखौनो गदखौनो संला मालाबा हराव ओंखाम जाहोआलासिनो आंखौ बिदिनो उन्दुहोयो गावबोथ' जाखाया आरो मालाबा स्कुल थांनोसैयावबो ओंखामखौनो मोनजालाङा आङो ओंखामखौनो सङा मामाया मा आइया आफा गैयैनिफ्रायनो हराव सानफ्रोमबो गाबो थाखा फैसानि खोथा गोबां सिन्ता खालामो
मा होननानै बुंबावनो आरो आबै आइया आफा थैखांनायनि उननिफ्रायनो गासै बिसयावबो दुरबल जाबाय आंखौ खोन्थानो होआखैमोन नोंसोरनो आं बोरै सहायनानै थानो आइनि सानफ्रोमबो बेफोरबायदि दुखुखौ बेनिखायनो आबै आं हस्टेलाव थानोसै हस्टेलाव थानानैनो फरायनोसै ओमफ्राय आइखौ नोंसोरनियाव लांनानै दोनहैदो आइया बेबायदि थाबाय थायोब्ला बियो गावबो गाबै गाबैनो थैलांगोनसो मालाबा आं बुजिदों आबौ आं बुजिदों आं बिनिखायनो नोंसोर बिमा फिसा सानैखौबो लाना थांनो होननानैसो सानखाबाय आबौ नोंनि गाननाय जोमनाय आरो नोंनि स्कुलनि लेखाफोर गासैखौबो बेगाव सोजोबदो नोंखौ लानानै थांनोसै आंखौबो लांगोन आबै औ नोंखौबो लानानै थांगोन दे नों सोजोबदो नोंनि आइखौ लोगो हमहैनो आं आयै नों मानो फैनांगौ दे आं लानानैनो थांनो नागिरखादोंमोन नों लोंग्रोदो इसा सादै जेबो नांला आबौआ गासैखौबो खोन्थाजोब्बाय आंनो नों एथ'ग्रा बेबायदि हारसिं थानानै सिन्था जाबाय थास्लायस्लाय जों फैनो हायाखै नोंथ' फिसालाखौ लानानै थांना थाहैनो हायोना जाम्बि नामा नोङो मायै जाफुङालाय मा खोन्थाखो इसा दोनदो गिलासफोरा दोनदो लोंबाय थाला थौ नोंनि माखासे नांगौ बुस्थुफोरखौ डकुमेन्टसफोर आरो नोंनि गाननाय जोमनाय माखासे मोजांफोरखौ सोना लाहैजोबदो नोंखौ दिनैनो लाफाना थांनोसै आङो नाथाय न'आ खालि जागोन ना न'आव मानसि गैयाब्ला न'आव सिखाव हाबगोन थाथों सिखाव हाबो ना मा हाबो हाबना थाथों बुस्थुफोरखौसो अनदों गावनि जिउ सोलेर गावनि देहाफोरखौ अनाखै फिसा थैदों होननानैनो एथ'ग्रा बेफोरबायदि गोग्लैसोना थानांगौ आरो मानसिया थौ न'आव लाना थांनोसै आङो ओंखारदो थां नोमफायाबो बुंखादों लानानै थांनो होननानै थौदो गोख्रै थां जल्दि ओंखारना फै आयै नों एसे बोलो मोनबाय ना औ फिसाफोर आं एसे बोलो मोनबाय आयै नै दै लोंबावनोब्ला मा बाम्बुला फिसा नों आंखौ मा होननानै लिंदों आइ होननानै लिंदों आयै बाम्बुलाखौ आं गोबां बुजायनो नाजाबाय थेवबो बियो गोबां अहंकार गोबां जिद्दि खालामदों आं बुंदों बे आंखौ बावलांथोंसै नाथाय बियो आंखौ हगारनोनो नागिराखै आयै आंहा आरो बेखौ बुंनानै बुजायहोनो जेबो गोहो गैला राव गैला नों बुंनानै होदो जाहाथे बियो आंखौ बावलांथोंसै आयै दैजियासो बुजियाखै आयै नोंनो आंनि जानानै दैजिखौ बुजायदो ना दैजिया आंनिनो हिन्जाव मानसिफोरनि नोजोराव बिमा बिफानि नोजोराव आरो गसाइनि नोजोराव दैजिया आंनिनो हिन्जावमोन नाथाय बारहुंखा बायदि दसे गोसोम बार बारदोंमोन नाथाय दाथ' गासैबो थिगानो जाबोनो हमगासिनो आयै दैजिया नायलाय आंनि अननाय होनायखौ बुजिया मा होननानै बुंबावनो जाबाय आं बाम्बुला फिसा नोंगौ नों थारैनो जोबोर अनसुला आं नोंखौ नायनानैनो सिनायो आरो जेब्ला आंनि फिसाजोखौ नोंसोरनि न'खराव नोंनि थाखाय बिहामजो होननानै खोनादों अब्ला आंनि गोसोआ जोबोर रंजाखांदों रंजानायजों गाबखांदों आंनि फिसाजोआ नोंबायदि फिसायखौ मोनबाय नाथाय आंनि फिसाजोआसो गाज्रि आंनि फिसाजोआसो मा दाय मावनानै लाखो बियो आयै आं बेफोरखौ जेबो साना आं बेफोरखौ लानानै दैजिखौ माब्लाबाबो जेबो बुङा आंनो खालि दैजिनि अननायल' नांगौ दैजिनि अननाय मोनब्लानो आं गासैखौबो बावगारजोबगोन आयै नाथाय दैजिया बुजिया आइ दैजिखौ बुजायना होना दैजिया आंजों फैफिनथोंसै बे आंनि जाफिनथोंसै थै नोंसोर मा रायलायबाय था आं बेयाव थानो गोसो गैला दैजि हरथ' नोंखौ लानानैसो रायलायगोन नों थायाब्ला बोरै जानांगौ जाखो दैजि आं संसार जाया नोंसो जागोन नोंखौसो नांगौ फिसा ओरै फै नों बाम्बुला दैजिनि खुगानिफ्राय राव ओंखारनाय नङा बिनि जानानै आंनो बुंनोसै जेब्ला नों थारैनो दैजिखौ मोननो हास्थायदोंब्ला औ आं दैजिखौ थारैनो मोननो हास्थायदों नाथाय नों दैजिखौ लानानै न'आव बोरै हाबफैगोन नोंनि आइ आफायाखि आंनि फिसाजोखौ बिहामजो होननानै गनायबावगोन आंसो संसार जागोन आंनो दैजिखौ लादोंब्ला बिसोरो गनायनो नांगोन आरो बिसोरो गनायाब्लाबो बे बिसोरनि खोथा दैजिखौ लानानै आं दैजिजोंनो थागोन बिदिब्ला आंनि फंसे बाथ्रा खोनासं जेराव नों दैजिखौ ब्रा ब्रा गावनि खालामना लानो हास्थायदों आरो नों गनायनोबो नांगोन बेबायदि मा खोथा दैजिया जाय हौवाजों खारदोंमोन दिनै बे हौवाखौथ' आंबो नुवाखै नाथाय बै हौवानि दैजिया सासे गथ'नि बिमा जानो थांगासिनो नों दा बुंदो नों दा बेखौ नाजावनो हागोन खोथाखौ खोनानानै नोंनि साननाया जानांगौ गुबुन जाबाय दैजिनि गोरबोआव
गथ'। औ नंगौ, नों जुदि दैजिखौ मोननोनो हास्थायमारदोंब्ला बे गथ'खौबो नोङो गावनि साननानैनो नों गनायनानै लानो नांगोन। गोबां राहा दङ बेफोरबायदि जेंनाखौ खोमोरनायनिबो। माबा मोनसे राहा लामा लानो होननानै सानोब्ला बेखौबो हागोन। हायो हानाया, नाथाय माखासे खोथा दं। हिन्जाव माहारिफोरा गथ' जोनोम होनो हायाब्लानो हिन्जाव माहारिनि जेबो सिनायथि जाया। नाथाय दा बे दैजिनि सेथि खेबखौनो जुदि बेफोरबायदि गाज्रि खालामोब्ला उननि बाराव जेबो रिक्स होनो हाया। बिनिखायनो नोङो बजबनानै गावनि साननानै लादो। जागोन आयै, आंनाव बेफोरनि जेबो मुगैनाय गैया। आं गासैखौबो नाजावना लानो थैयारि। नाथाय आं बेखौ न'आव लाङोब्ला आइमोना गोरलैयै हाबाबो होआ जानो हागौ। माखासे गोसोआव दुखु दङ नालाय। बिनिखायनो आं सानदों आयै, दैजिखौ आं दानो मन्दिराव हाबा खालामनानै लानानै थांखानोसै होननानै। जेब्ला आं मन्दिराव हाबा खालामनानै लानानै थांखागोन अब्ला आइ आफामोनाबो जेबो बुंनो हानाय नंला। ना बिसोरो गारलायहोनो हाबावगोन, ना बिसोरो दैजिखौ माबा मोनसे बुंनो हाबावगोन। बिनिखायनो आं बेखौ स्ट्रा खालामनानै लाना थांनो होननानै सानबाय। गोजोननाय थाबाय फिसा, आंनि फिसाजोखौ नोङो मिथिखा बुजिखा खोनाखा मुगैयालासे बजबना लानायनि थाखै। फैदो बिदिब्ला दैजिखौ लोगो हमहैनोसै। बिबा बहा थांखो?